खुलुमबाय बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। बिस्वजित दैमारिया रायजो सभानि एमपि बिबानखौ एंगारबाय। बिथाङा गावनि बिबान एंगारनायखौ रायजो सभानि मासिगिरि एम वेंकाया नायडूनो गथायनानै होयो। आसाम विधानसभा बिसायख'थियाव शिबसागर विधानसभा बियाबनिफ्राय जोबथेसालिनिफ्राय थानानैब्लाबो बिसायख'थि गेलेना देरहासार जालांनो हादों अखिल गगैआ। नाथाय बिथाङा दासिमबो जोबथेसालियावनो दङ। मिन्थिनो मोननाय बायदिब्ला अखिल गगैनो एनआईए स्पेशल कर्टआ आसाम विधानसभायाव समायखिरा लानो गनायथि होबाय। मख'नो गोनांदि नेशनेल इन्वेस्टिगेशन एजेन्सिनि स्पेशल कर्टआ गनायथि होदोंब्लाबो टाइट सिकिउरिटिनि गेजेरजोंसो अखिल गगैआ आसाम विधानसभायाव समायखिरा लानो थांनो हागोन। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया समायखिरा लानाय हाबाफारि जोबखांनायनि उनाव खौरां बिजोंनि गेजेरजों आल्फानि गाहाय दैदेनगिरि रपेश बरुवाखौ गोजोन सावरायनो ओंखारबोनो थाखाय खावलायहरदों। बिथाङा बुङो दि आल्फा आइनि गाहाय दैदेनगिरि रपेश बरुवानिसिम अस्त्रनि नांनायखौ दोनथ'नो आरो जयै आखाइ हमलायनानै आसामाव गोजोरथियारि गोजोन लाबोनो थाखाय खावलायहरो। लोगोसे बिथाङा बुंबावो दि सावरायलायनायनि गेजेरजों जेंनाखौ सुस्रांनो नांगोन। बुथारनाय आरो लांखारनायजों जेंनाया जोबस्रांना थाङा होननानैबो बुंथियो। आरोबाव बिथाङा बुंबावो दि थांनाय 5 बोसोराव बिजेपिनि खुंथाय सामलायनायाव आसामनि नोगोरारिफोरा गोजोन आरो जौगाथायनि लामा नागिरबोदोंमोन होननानै। आरोबाव बिथाङा कार्बि आलं आरो बर'फोरनि ओनसोलनि बाथ्राफोरखौ रायखांदेरनानै बुंबावो दि जोंनि नाजानाया थाबोनाय बिग्रायारि हान्जाफोरखौ सावरायनायनि आरांगायाव लाबोनानै रायजोआव गोजोरथियारि गोजोन गायसंनाय होननानै। आसामाव दासान्दि लकडाउन होनाय जाथ'नाय नङा। बे बाथ्राखौ खौरांगिरिनि गेजेरजों फोसावना होदों देहा बिफाननि मन्त्रि केशव महन्त बिथाङा। नाथाय आथिखालाव सोलिबाय थानाय लकडाउननि नेमखान्थिखौ गोख्रों खालामगोन। लोगोसेनो गासैबो थिखानाय नेमखान्थिफोरखौ मानिनानै सोलिनो बयखौबो खावलायदों। रासियानि काजान सोहोराव थानाय गंसे फरायसालियाव गुलि गावग्लुंनायनि जाथाय जादों होननानै खौरां मोननाय जादों। लोगोसेनो बे गावग्लुंनाय जाथायजों गोबां रुंसारि जानायजों लोगोसेनो माखासे सुबुंनि जोखोम जानाय खौरांबो मोननाय जादों। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला थांनाय मंगलबारखालि गेजेर रासियानि काजान सोहोरनि गंसे गोजौ फरायसालियाव सिनायमोनै दुथांफोरा हाबनानै गुलि गावग्लुंफैदों। बे जाथायजों खमैबो 9 फरायसाफोर आरो लोगोसे सासे फोरोंगिरिजों गासै 11 सुबुंनि रुंसारि जादों होननानै मिथिनो मोनदों। मख'नो गोनांदि जाथायनि सायाव पुलिसआ संदाननाय खामानिखौ मावदोंब्लाबो बे जाथायजों सोमोन्दो थानाय दुथां सुबुंफोरखौ दासिम सासेबो हमनो हायाखै होननानै खौरां मोननाय जादों। हाखौ लानानै मोननै हान्जानि गेजेराव दाङाबाजि। मोनथिनो मोननाय बायदिब्ला सतियन गामिनि नखरसेनिनो रमिज उद्दिन आरो आब्दुल कादिरनि गेजेराव गोलाव समनिफ्रायनो हानि सिमाखौ लानानै एना एनि सोलिगासिनोमोन। बेखौनो लानानै मोन्नैबो हान्जानि गेजेराव गिबियावनो बाथ्रा दान्थेलायनाय जादोंमोन आरो उनाव बुलायनाय जायो होननानै खौरां मोननाय जादों। आरो मिन्थिनो मोनबावनाय बायदिब्ला बे जाथायनि सायाव मोन्नैबो हान्जानि 9 सुबुंफोरा जोखोम जादों। जाथायनि बागै मिन्थिनायनि उनाव पुलिसआ सौहैनानै जोखोम जानायफोरखौ जुरिया गुदि सावस्रिनि मिरुआव थिसनदों। गुबुन फारसे जाथायनि सायाव मोन्नैबो हान्जाया पुलिस थानायाव केस होनाय जाथायबो जादों होननानै खौरां मोननाय जादों। मैया थांनाय 11 मे अदेबानि मंगलबारखालि फुंबिलि समावनो मोनसे दुखुनांथाव जाथाय जानानै थांदों। मोनथिनो मोननाय बायदिब्ला तिनिसुकिया जिल्लायाव बमा बेफ्रुनाय जाथाय जानानै थांदों। बे बमा बेफ्रुनायाव सासे 12 बोसोर बैसोनि जिउ खहा जायो। खौरांनिफ्राय मिन्थिनो मोननाय बायदिब्ला बरही दिहिं दैमानि जिङाव मोनसे ग्रेनेड गोग्लैनानै दंमोन आरो बे 12 बोसोर बैसोनि गथ'आ बेखौ नायनानै आखायाव लानाय समावनो बियो बेफ्रुयो होननानै खौरां मोननाय जादों। नाथाय सोर मानो बे बमाखौ गालांदोंमोन बेखौ दासिमबो रोखायै मिन्थिनो मोननाय जायाखै। इउपिपिएल दोलोनि बारग' आफादगिरि आरो रायजो सभानि बारग' एमपि उरखावगोरा ब्रह्म बिथाङा 63 नं सापागुरि बियाबाव इउपिपिएल दोलोनिफ्राय देरहासार जालांनानै आसामनि मन्त्रि जानो हाबाय। मख'नो गोनांदि बिटिसिनि राजथावनि क'क्राझार सोहोरनि थागिबि उरखावगोरा ब्रह्म बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनिबो बारग' आफादगिरि आरो बिथाङा साहित्य एकाडेमि बान्थाबो आवथायनो हादोंमोन। बेराफारसेथिं सापागुरि बियाबनि रायजो राजाफोरा बिथांखौ देरहासार खालामनानै बिथाङा आसामनि सासे मन्त्रि मोननो हानायखौ लानानै
जोबोर गोजोननाय फोरमायदों। गुबुन फारसेथिं बिटिआर सुक्तिनि सागानगिरि एबसुनि बारग' गाहाय नेहाथारि आरो 30 नं क'क्राझार सानजा जनजाति बिधानसभा बियाबनि एमएलए लरेन्स इस्लारिया आसामनि मन्त्रि बिबान मोननांगौ होननानै गोख्रों दाबि दैखांदों। क'क्राझार सहरनि इउपिपिएल दोलोनि मददगिरि आरो हेफाजाबगिरि बिथांमोना मोनथिनो मोननाय बायदिब्ला लरेन्स इस्लारिनो मन्त्रि होनांगौ होननानै आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो बिटिसिनि गाहाय मावफुंगिरि प्रमद बर'नि खाथियाव गोख्रों दाबि दैखांदों। कर'ना भाइरासनि साग्लोबसारनाया गिख्रंथाव महर लानायखौ नोजोर होनानै नागालेण्ड रायजोआव मैया थांनाय 11 मे अदेबानि मंगलबार खालि मोनसे गिदिर बिथांखिनि गेजेरजों रायजोआव 7 साननि थाखाय आबुं लकडाउन फोसावना होबाय। कर'ना थासारिनि सोमोन्दै सोरखारनि मन्त्रि निबा क्रनिय'आ बुङो दि हादर नाङै गिख्रंथाव महरै कर'ना भाइरासनि साग्लोबसारनायजों लोगोसे नागालेण्ड रायजोआवबो बेनि बांनायखौ नोजोर होनानै होबथानाय असिलायैनो बे लकडाउनखौ फोसावनाय जादों होननानै थांनाय समबारखालि बेलासि समाव हरखाबै हाद्रि बालाजों बिरफुंनाय बारहुंखाजों गंसे ट्रेक्टरा जाब्रबथाय जानायनि जाउनाव सासे लाइमोननि जिउ खहा जादों। मिन्थिनो मोननाय बायदिब्ला बे जाथाया खोला कामरुपनि गरैमारियाव जादों। हरखाबै फैनाय गोब्राब बारहुंखा आरो अन्थाइ अखानि जाउनाव गंसे ट्रेक्टरा सामलायनो हायैयाव ट्रेक्टर ड्राइभार इन्टास आलीआ ट्रेक्टरजों लोगोसे फुख्रियाव गोग्लैलांदों होननानै खौरां मोननाय जादों। दैज्लां बोथोरनि समाव गंगिया दैमाया साखाथिनि गामिनि नखरफोरखौ दैबानानि थासारिजों गोबां मोगा-मोगि खालामफैयो। बेनिखायनो दैज्लां बोथोर सफैनायनि सिगांनो गंगिया दैमानिफ्राय रैखाथि मोननो थाखाय आसाम सरकार आरो बिटिआर सरकारनिफ्राय अनसुंथाइ मोननो गामिनि रायजो राजाफोरा खौरांगिरिनि गेजेरजों खावलायहरदों। चिरां जिल्लानि बेन्दोंआव थानाय बासुगाव सोहोराव गंसे गहेना गलायाव सिखावनि जाथाय जानानै थांदों। चिरां पुलिसआ फोरमायनाय बायदिब्ला बे जाथायखौ लानानै नायबिजिरनायनि गेजेरजों जामात आली मुंनि सासे सुबुंखौ आवथेयाव लांनानै सोंनाय फिननाय खालामनायनि गेजेरजों चिरां पुलिसआ गंसे आयरन पेन, गंसे स्टिल बल आरो रेडमि कम्पानिनि गंसे मबाइल फन बोखांनो हादों होननानै फोरमायथिदों। लोगोसेनो चिरां पुलिसआ गहेना गलानि सिखाव जानाय जाथायखौ लानानै दुरामारि दैमायाव खायसे गहेना बाक्सुआव सना रुपा बोखांनो हानाय जादों होननानैबो फोरमायथिदों। बाक्सानि गरेस्वराव 30 बिसना थानाय गंसे देहा फाहामसालियाव जायगानि थागिबि सुबुंफोरा कर'ना भेक्सिन लानो मोनैखौ लानानै खुद्रिखांदों। अनलाइननि गेजेरजों एप्लाइ खालामब्लाबो गुबुन जिल्लानि सुबुंफोरखौसो भेक्सिन लाफैनायखौ नुनो मोननानै थागिबि सुबुंफोरा दुखु फोरमायदों होननानै फाहामसालिनि डक्टरा खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायथिना होदों। चिरां जिल्ला रुनिकाटा रेन्जनि हाग्रा मावख'नि इनचार्ज जसामानिक गयारिनि दैदेननायाव सान्तिपुर पुलिस आउटपस्टनि बेन्दोंआव थानाय खावला बाजार ओनसोलनिफ्राय आखाइजों बानायनाय गंसे गादा सिलाइजों लोगोसे गंथाम दंफां हास'ग्रा हन्डा मेसिन बोखांनो हादों। रेन्जार बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला थांनाय 9 मे खालारखालि माखासे आयेन बेरेखा दंफां सिखावफोरा खावला बाजाराव थानाय हाग्रा बिफाननि मावखुलियाव फैनानै हाग्रा नेग्राफोरखौ गाज्रि रावै सिगि सख' खालामफैदोंमोन। बे खौरांखौ मोननानै रुनिकाटा रेन्जनि रेन्जारआ गावजों लोगोसे गावनि हानजा आरो एसएसबिफोरखौ लाना थांना नखर नखर हाबना सिग्रोमनायाव दंफां हाग्रा हन्डा मेसिन गंथाम आरो आखाइजों बानायनाय गंसे गादा सिलाइबो मोननो हादों होननानै फोरमायथिदों। जम्मु काश्मीरनि अनन्तनाग जिल्लायाव रैखाथि हानजा आरो उदखारि हानजानि गेजेराव मोगा-मोगि गावलायनाय जाथाय जानानै थाङो। मोनथिनो मोननाय बायदिब्ला रैखाथि हानजानि सोद्रोमाफोरा गावसिनि गुलिजों उदखारि हानजानि 3 सोद्रोमाफोरखौ जायगायावनो जिउ फोजोबो। दिनैनि खौरांफोरा बेखिनियानोसै। गोजोन्थों।